औ दा खुलुमबाय। आंनि मुङा खुदिराम बसुमतारी। ओमफ्राय ओरैनो धोरोमा जाबाय जोंना बिफा अजित गुरुनि सोदांनाय धोरोम। दा माखासे गुरु बोसोननि आयदायाव धोरोम शास्त्रफ्राव दङ आरो। दा बेनो जाबाय मोनसे शास्त्रखौ आङो खिथालांनानै बिथांनि गायसननाय माबाखौ खिथानो थाखाय आखायाव लादों। बेयाव बुंदों, नै खोनासं मुलुगनि सुबुं हारिफोर, जोनोम मोननाय संसाराव गासिबो नोंसोर। जिउ महर लानानै मायानि भब लैथोआव हालो दैलो नुजाफैबाय सुबुंनि महर लानानै। दैमा गिदिर थैलांदों, दैसा गालांदों, बनमा गिदिर थैलांदों, आयौ बनसा रोदोमदों। हर खोमसि जाबोदों आरो सोरांदों, नै थांदों नै फैदों सुबुंनि जोनोम। मायागिरि इसोर बाथौ बोराइनि मायाखौ आय' सोर मिथिदों। जेब्लानाखि मुलुगा ग्लानि जुग सम सफैयो, गावजों गाव दानलाय सोलाय एनायनि जेबोला सम जाफैयो, सुबुंनि निदानखौ बोखारनो नुवाथारि इसोर बाथौ बोराइया मानसि रुबै संसाराव सुबुंनि जिउआव हाबनानै धोरोमखौ फोसाबफैयो। सानाबो सानैनो थादों, हराबो हरैनो थादों, सुबुं महरै इसोर जायो बेखौसो मिथिदों आरो मा। दा बेनो जाबाय जेब्लानाखि 1964 इंराजि मायथाइयाव बिथां अजित गुरुआ बे बर'फोरनि गुदि धोरोम बाथौखौ फोसाबनो थाखाय जेब्ला गावजों गाव माने बाथौ दुमनाया गैला, थेर बेथेर जालांबाय, बेखौ बिथांनि गोसो गोरबोआव माने बेरखांनानै आङो बे दुलाराय बाथौ धोरोमखौ बर'नि गुदि धोरोम हिसाबै बोरै फोसाबलांनो हादों होननानै बिथांनाव मोनसे सानखांनाय फैदोंमोन रायजो राजाफोरखौ लानानै। बेनिखायनो बिथाङा 1961 इंराजि मायथाइनि समाव अब्लानाखि बाथौखौ बियो फोसाबजेनासै आरोना। दा बेनिखायनो बे फोसाबथि जे 1961 इंराजि मायथाइखौनो फोसाबनाय सान महरै, जे बाथौ गोथार सान महरै बेखौनो जों गनायनानै लानाय जाबाय आरो। ओरैनोथ' बाथौ धोरोमनि मानसिफ्रा बाथौ धोरोमाव गुरु गैया होननानै गनायनानै लानाय जायो, नाथाय नोंथांमोननि धोरोमाव गुरुखौ नुनो मोननाय जादों। दा बेनि सायाव मा बुंगोन? बेनो जाबाय जे गिबिथाराव आजौ आजैनिफ्राय जोंबो बै गोबां जोंनि बर' बोराय बुरैनि खुगानिफ्राय खोनाबोनो मोनदों आरो बिथां गुरुआबो बुंदों जे आजौ आजै माने गुरुआ दङमोन बर'फोरनि बे बाथौ धोरोमावबो। जेरै बै आहम बोराय मोनसिं सिं बोराय, बिसोरनो बे बाथौ धोरोमनि गुरुमोन। नाथाय बिसोरो थैलांनायनि उनाव जोङो माखासे ग्लानि जानाय बादि जानानै धोरोमा ओरैनोबाबो लेथेर फेथेर जालांनानै बाथौ धोरोमनिफ्राय गुबुन गुबुन धोरोम मराव थांनानै दिनै बाथौनिफ्राय एरायलांदों। बे समनिफ्राय मा जाबाय, बिथां अजित गुरुआ इसोरनि अबदान गावनि बुंनाय मथेयै आरो बि बिफानि माने गोहो सक्ति गुन धारनाफोरखौ जोङो दा सोलोंसा जानानै मोनदांनानै माने थारैनो बाथौ धोरोमनि बाथौआ मा जिराद, मोदाय ना इसोर ना मा जिराद, जेरै बाथौखौ बान्दोबा दुमनानै हा दै बार सान अख्रां बुंनानै बे हा दै बार सान अख्रांखौ सोरजिगिरि सोरजिग्रा जानानै
बोसोन होग्रा जानानै सासे इसोर दं, बेनो जाबाय बाथौ बोराइ, बाथौनि बोराइ। दा बेखौनो जेरै फरायसालियाव मास्टार गैयाबा सात्र गथ'फ्रा लेखा रोङा, थिग बिदिनो धर्मआबो मोनसे रायजो हादोरसो। दा बे धर्मनि गियान सभाब चरित्रफोरखौ जोङो मिथिनो बुजिनो, गाव गावनि जिउखौ बोखांनो थाखाय, गावजों गाव अनलायनो थाखाय दा मास्टार नांगौ जायो। बे धोरोमनि मास्टारखौनो गुरु बुंनाय जायो। सासे धोरोमनि मास्टार जानांगौब्ला बियो इसोरनि अबदान मोननाय जायो। ओरैनो जानला मोनला लेखा गोरोंब्लाबो बियो सिमाङाव मोन्दों, बबेबा सोरजोंबा सोलोंदों होनब्ला जानाय नङा। बिहा गुन गोहो सक्ति थानांगोन। बेबादि जोङो मोनदांनाय हिसाबै दिनै बिथांखौ गुरु होननानै गनायनानै लानाय जादों आरो। ओरैनो नाथाय नोंथांमोननियाव बे बाथौआवनो आरो अजित बाथौ होननाय मुं दोननाय जादों। दा बे अजित बाथौ दोननाय माब्रैहाय बेबायदि अजित बाथौ मुं दोननाय जादों? बियो जेब्लानाखि दुलाराय बाथौ धोरोमारिफ्रा सिरि मोनखांनानै बै समाव बाथौ गौथुमा जोंनि दालाइसा बाथौफ्रा बबे बबे जायगायाव आलाय आथनि जानानै दङ, बिसोरखौ बिसोरो आफादनि जानानै गामि गामि न'खर हाबनानै सोंबाय बायनानै बिसोरो नायफैदोंमोन। बे समाव जोंनि अजित बिफागुरुखौ लोगो मोनाखै आरो खाथि खालानि बे रायजो राजा आइ आफाफोरनि मोखाङाव नोंसिनाव मा मा बाथौ दङ ओरै होननानै सोंफैनायाव बैयाव सासे अजित मुंनि बाथौ दुमनानै बियो सोलोंसाफोरखौ लानानै जे गुरु जानानै दङ ओरै होननानै सोरबा सासेया बुंहरनायनि गेजेराव बै गौतम बाथौनि जाय फैदों बिसोरो अब्ला अजितनि सोदांनाय अजित बाथौ होननानै लिरदोलै होननानै बे अजित बाथौ नामखौनो बिसोरो बै हेस्था बाथौनि गेजेराव जोंना 6 ना 7 बेबादि नाम्बाराव बे अजित बाथौ होननानै गोग्लैहैनानै दङ आरो। दा बे दिननिफ्रायनो जोङो अजितनि सोदांनाय अजित बाथौ होननानै बुंनाय जायो आरो। गोबां धोरोमफोराव बबा गांसेसो दिहुननाय आर'जलाइ बा धोरोमनि सायाव सुजुनाय दङ। जेब्लानाखि बिथाङा बै 1961 इंराजि मायथाइयाव गथा खालामनानै जेब्ला बाथौखौ फोसाबजेनदों, बिनि नेक्स्ट बारावनो बिथाङा गांसे बाथौ न'खरनि बाथौ फुजा न'खरनि आयना होननानै गांसे बिजाब बिथाङा लिरदों आरो। बियो 1961 मायथाइयाव नि उनाव 63 मायथाइयाव बिथाङा गांसे माबा लिरनानै फोसावनानै होदों आरो मा। बेयावनो बिथाङा बै दानि जेथु बाथौनि मोन्थोर मोनसे अं ह्रिं क्लिं फुटसे होनना बुंनाय मोन्थोरखौ लिरनानै जेरावबो माने लेखा माने फोसावहरदों आरो। दा जों साननो हायो बिनिफ्रायनो बे अं ह्रिं क्लिं फुटसे होनना बुंनाय मोन्थोरा बे नांसाबफैनानै दङ आरो। दा नेक्स्ट बाराव आरो बेबादिनो बियो गोथार संजाब मुंनि गांसे आरो दिहुनबावबाय। बियो 1964 बेयाव बियो गांसे बिजाब संजाब होनना बुंनाय, संनानै मोननाय बिजाब संजाब, बेखौ सृष्टि खालामबावासै। बे संजाबाव ओरैबादि दं जे बर'फ्रा खेरायो। बे खेराइनायाव 18ता आदजा 18ता गसा बाथौखौ दुमनानै खेरायो, दौदिनि लानानै खाम सिफुं जथा लानानै खेरायो। बिनि खेराइनायनि गेजेराव 18ता आदजा गफा दौदिनिखौ लानानै मोसायो, गिदिङो। दा बिनि गेजेराव मा मा बोरै बोरै सोदोबजों आरो मा बुंनाय जाखो बे 18ता आदजा खेराइ मोसानायाव? ओरैनो जों खाम सिफुं जथाजों दामनायखौल' खोनाबाय, मिथिबाय, रिंखांबाय, दिनैसिमबो परम्परा हिसाबै सोलिबोगासिनो दङ। नाथाय मा बुंनाय जाखो 18ता आदजा खेराइ मोसानायाव मा मा बाखो बेखौ मा बुंनाय जाखो? बिनि फिननायखौ बिथाङा संजाबाव लिरनानै जोंनो खन्थाइ महरै दिनै दैखांनानै होदों आरो मा। जेरै दाहाल थुंग्रि सिबनाया माखौ होनो, बाब्रि खबनाया माखौ होनो, आरो गान्दौला बोननाया माखौ होनो, आरो
बेबादिनो गराय दाब्रायनाया माखौ होनो नाव बोनाया माखौ होनो जों बै दौदिनिफोरजों दौ बादौनि गेजेरै जेरै मोसानायावल' नुबाय नाथाय मा बुंनाय जाखो सुबुंफोरनि मा दङ बेयावलाय धोरोमाव मा हाबनानै दं नैबेफोरखौ जोंनो बिजिर बिथि खालामनानै दा एकदम खन्थाइ महरै एखेबारे देंखो बेबायदि आर'ज मेथाइयाव देंखो होनानैनो खेराइ मोसानाय ओरैबायदि गान्दौला बोननायनि मेथाइयानो ओरैबायदि होननानै मेथाइ स्वरुपै जोङो दिनै आर'ज खालामनो हादों आरो बै समाव दुलाराय बे बाथौ धोरोमनि गेजेरावनो माने मन्दिर गैफेरामोन बे 1961 इंराजि मायथाइयाव माने रावबो बिनि सिगां मन्दिर गैयामोन बिथाङा जेब्ला मन्दिरखौ लुनानै जों सोलोंसाफोरखौ लानानै जेला आर'ज मेथाइ खनदों जोंबो लाजिनाय फैदोंमोन आरो गुबुन मानसिफ्रा बुंदों धोरोमखौ नोङो अनास्था खालामजोबनोसै होननानै गुबुनफ्रा बुजियैयाव बिथांखौ रायदोंमोन आरो दा बेबादिनो नोङो गुबुन धोरोमाव बारस्लाय होजोबनोसै बर'फ्रा माला मेथाइ खनफेरनो रोङो खना माला मन्दिराव हाबफेरा बाथौ धोरोमाव बेबादि गैया ओरै होननानै गोबां सोंनाय फिननाय बिथांखौ माने बुंदोंमोन आरो अब्लाबो लाजिया फांजिया बिथाङा अरसोमनानै बिथाङा फंसे राव बुंदोंमोन बै समाव सोरबा सोंनायाव जे नोंथांमोनाबो खोनासं बर'नि गुदि बाथौ धोरोमखौ लांदां मा मन्दिर लांदां थादोंब्लाबो नोंसोर आर'ज मेथाइ खननांगौ नङाबा राहा गैया ओरै होननानै सुबुरुन हरदोंमोन आरो दा बेबादिनो बे दिननिफ्रायनो जोङो दिनैसिम जोबथारनायाव बे संजाबनि उनाव जोबथारनायाव नै दा बाथौ खेराइ देंखोनि खन्थाइ बे गांसे गोदान बिजाबखौ दिनै दैखांनानै जोङो मोनबाय आरोमा बे बाथौ खेराइ मेथाइनि देंखोनाय खन्थाइ मेथाइ बिजाबाव ओरैबादि दङ गासिबो बबे आरजायाव मोसानाया गान्दौला बोननायनि मेथाइया मा आरो बाब्रि खबनायनि मेथाइया मा माखौ बुंनाय जाखो खैजिमा खनाया मानो बिदि खनानै बिदि फालिखाव खालायनानै मानो बिदि गिदिं गिदिं खालामदों बेबादिनो गोबां ओंथि हाबनानै दं आरो बे खेराइयाव सानथ्र'हायै सारा बिश्व ब्रह्माण्डनि जेरै तत्वआ 25 मन अजन दं बे बर'नि बाथौ धोरोमाबो 25 मन अजन तत्व दङ आरो नोङो दै सिङाव लोहाबनानै ना साम' खांख्राइ जेरैबादि नुगोन बिजिरथ्र'नो हायै आरो बे बाथौ बोराइनि सोरजिनाय मुलुग संसारखौ आरो बिजिरथ्र'नो हाया साना सानैनो दं हरा हरैनो दं नाथाय इसोरनि मायाखौ आरो इसोरा जे मानसिनाव गोरबोआव हाबनानै जे भगबान भगपुरि देशआव जोनोम मोनफैनाय मानसि महरैनो भगबान जायो बेखौ जोंनि बर'फ्रा बुजिनो थान जायो दा बेनिखायनो गुरुखौ मानिया गुबुन गुबुन धोरोमाव जेरै सत्संग धोरोमाव अनुकुल ठाकुर दं जेरै कृष्ण गुरु धोरोमाव गुरु दङ जेरै सिख धोरोमाव गुरु नानक दं मुस्लिमफोरनि धर्मआव बै हजरत महम्मद दं ख्रिस्टानफोरनि धोरोमाव जेरै जिसु ख्रिस्ट' दं बेबादिनो बर'फोरनि बाथौ धोरोमावबो बै सिगां थैलांनाय गुरुफ्रा थैलांदोंब्लाबो जोंनि बर'फोरनि खाफालाबो मोजां दा जोङो बे गुरु मोननानै दा बिथांनि गोसो सिङाव जे इसोरा जे हाबनानै दं बेखौ रावबो फोथायनो थान जायो जेरै नुसेयावनो नुयै बादि नोंथाङा सिनिखौ नुबाय गुफुर ना गोसोम सिनायनो हाबाय नाथाय गोदैखौ नुदोंना नुवाखै जेरै संख्रिखौ नुबाय संख्रिया मा जिराद औ सिनायबाय संख्रि नाथाय गोबाबखौ नुदोंना नुवाखै ओहो नुवाखै अब्ला नुसेयावनो नुयै बादि गोदै आरो गोबाबखौ जुदि नोङो मिथियाब्ला संख्रि सिनिनि गेजेराव मानसिनि गेजेरावनो नों इसोरखौ नागिरो मानसि सुबुं जानानै नाथाय इसोरखौ मोननो थाङा महरबो गैया सोलेरबो गैया दा बेखौ मोननोब्ला बबाव मानसिनि गोरबोआवदि इसोरा हाबनानै थायो बै संख्रि आरो सिनिफोर बादि बेखौ सोर साबसेया बुजियो बुजिगौब्लाबो नंगौ नङा साननानै बर'फ्रा गुरु फोथायदावैखाय बेबादिनो गोबां जानानै दङ आरो मा दा बिनिखायनो जों जा एसे बिथां गुरुनि अजितनि जा सक्ति जा धारना जा गुबै थांखि बेफोरखौ जोङो मोनदांनायखाय जोंबो फोथायनानै जोंबो नंगौ नङा सानदोंमोन सिगां नंगौना नङा गावनि बुंनायाल' जायो बादि ओरै होननानै जोंबो अहंखार जादोंमोन नाथाय बिथांनि सक्ति धारनाफोरखौ नुनानै दिनै थार ध्यान मोन्थोर आरो खुलुमनाय मोन्थोर बाथौ फुजा जेरैबादिबा माने गोरलै नेमजोंनो गोबां बाङो बेफोरखौ जोंनो फोरोंनानै जों दा सोलोंसा जानानै बिसोर बिफानिनो अननायजों जोङो सोलोंनानै बेबादिनो गाव गावनि जिउखौ बोखांनो हानायजों लोगोसे बर'नि बाथौ धोरोमखौ दुलाराय बुहुमनाङैनो दालाइसा महरै जोंबो माने खुलुमनो मोनगासिनो दं आरो मा